दिनै जोंनि बड'लेण्ड गेलेमु गौथुमनि मोनसे मावफुं मेलमोन आरो बे मावफुं मेलाव जों सावरायनानै जों थांखि लादों जे फैगौ डिसेम्बर दानाव उदालगुरि जिल्लानि भेरगाव जि गेलेमु जि गौथुम दङ भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन बिथांमोननि बानजायनायाव मोनसे भलिबल चेम्पियनशिप जागोन बड'लेण्ड भलिबल चेम्पियनशिप आरो बिनि उनाव फैगौ 2025 मायथाइयाव फेब्रुवारि दानाव बड'लेण्ड फुटबल चेम्पियनशिप बेखौ क'क्राझारावनो खुंनो थाखाय थांखि लानाय जादों जिहेतु बड'लेण्ड गेलेमु गौथुम आफाद मोनसे दानाय जादों आगोल बे गेलेमु गौथुमा जेबो थिखानाय मोनसे हाबाफारि गैयामोन नाथाय एबार जोङो गोदानै माखासे हाबाफारि जोङो लादों जेन' बड'लेण्ड गेलेमु गौथुमाबो जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय जि मोनजि जे जोंहा जिल्ला गेलेमु गौथुम दङ बिथांमोनखौ लाफानानै जाहाथे जोङो गुबुन गुबुन जे आयदाफोर दङ इभेन्ट्सफोर दङ बेफोराव जोङो जाहाथे गेलेनायनि मोनसे हाबाफारि जों लानो हायो बे आयदाफोरखौनो दिनै सावरायनाय जादों आरो बिनि थाखाय टुर्नामेन्ट कमिटि दानो थाखायबो माखासे मानसिफोरखौ सायख'नानै जोङो कनभेनर कमिटि जोङो खालामदों दिनै आरो बे कनभेनर कमिटियानो क'क्राझार आरो भेरगावआव थांनानै बिथांमोना भलिबल आरो फुटबल जि चेम्पियनशिप जागोन बे चेम्पियनशिपखौ खुंफुंनो थाखाय बिथांमोना टुर्नामेन्ट कमिटि दाहैगोन आरो बेबायदिजोंनो जोंनि बड'लेण्ड जे गेलेमु गौथुम दङ बे गौथुमा नाजालांबाय थानो नागिरदों सरकारनि जों मदद आरो हेफाजाब मोनोबा फैगौ बोसोराव जों गुबुन बायदि बायदि इभेन्ट्सफोरखौबो लानानै जोङो हाबाफारि लानो नागिरदों दा बेनिखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ जों खावलायदों जे बड'लेण्ड जे गेलेमु गौथुम दङ बे बड'लेण्ड गेलेमु गौथुमखौ जेन बयबो मदद आरो हेफाजाब होयो जायजों जोंनि गामि सिङाव थानाय खना खनला थानाय जायफोर गेलेगिरिफोर दङ बिथांमोननो जाहाथे जों मोनसे मोजां प्लेटफर्म होनो हायो बेखौ जों नाजालांनो नागिरदों आरो जों हानायसेबां जोङो नेसनेल लेभेलनिबो एफिलिएसन लानानै खामानि मावनो नागिरदों आरो बे आयदाफोरखौनो दिनैनि बे मेलाव सावरायनाय जादों।